năm là này. Nanti rindu senang atau buat hangat ya. मोजां मोनदों थारमाने बनरगाव ओनसोलाव मोनसे लाइमोन सोरां एकाडेमि हाई स्कुलनि मेनेजिं कमिटिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ खावलायहरदों प्रिन्सिपाल बिथां फोरोंगिरि बिथांमोना बिफां गायनो थाखाय दिनै आंखौ अपेनिं खालामनो थाखाय लेंहरदों मानो होनोबा बे ओनसोलाव मोनसेल' प्राइभेट स्कुल दं जोबोद मोजां रिजाल्टआबो हयथ' नोंसोर मिथिबाय थाखायो जोबोद मोजां दा बिफांनि गायनायनि खारनानो जाहैबाय सारा मुलुगनाङैनो नै बिफां गायनायनि दिन नङा होमबा बयबो गायनांगौ बिफांखौ बेखौथ' नोंथां बयबो मिथिखागौ बिफांखौ मानो गायनांगौ मानो गायनाङा बयबो रायजो राजा बिथांमोना दानि जुगाव रावबो बुजियै गैला मिथिखाजोबो दा जायखिजाया लाइमोन सोराङा गोदान स्कुल हिसाबै बिथांमोना इनफ्रास्ट्राक्चारा बहुत खम थेवब्लाबो स्टुडेन्टआ
गोबाङैनो दं 400नि एबाब दं आरो गोबां मेट्रिक आनजादावबो आङो फैबाय थायोमोन रिजाल्टआ मोजाङै ओंखारबाय थायो बिथांमोना हय प्राइभेट हिसाबै बिथांमोना टिचार बिथांमोना फोरोंगिरि बिथांमोना बेथना खमब्लाबो सात्र साथ्रिफोरखौ फोरोंनायाव खहा खालामा गावसिनि जानानैबाबो बिथांमोना फोरोंनायखौ खम खालामाखै दिनैसिमबो 23 बोसोराव आगान सुरबाय 22 बोसोराव आगान सुरबाय खस्थ' मस्थ'यैनो बिथांमोना लाबोयै आरो गोबां स्टुडेन्टफ्रा बेनिफ्राय ओंखारलांबाय सोरबा सोरबा स्टार मार्क लाना ओंखारलांबाय सोरबा सोरबा साख्रिबो मोनबाय सोरबा सोरबा MA पास BSc पास जाहैजोब्बाय दा बेखौ बुंनानै साननानै नायोब्ला लाइमोन सोरांनि मास्टारफ्रा जथेस्थ' खस्थ' खालामदों मेनेजिं कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों नाथाय बिथांमोना दिनैसिमबो सरकारनि जेबो हेल्प मोनाखै होननानै बिथांमोना आंनि सिगाङाव बुंदों ओंखायनो आं दिनै खोथा होलांगोन जिहेतु आंनि केपासिटिजों आं जा हायो एसे एनैखौ होगोन होननानै आं बिथांमोननो खोथा होदों आरो बेनो रायजो राजाफोरखौ आं खावलायनो सानदों जाहाथे बयबो उन्दैनिफ्राय गिदिरसिम लानानै सारा वार्ल्डआवनो दिनैहाय बिफां गायनायनि दिन जाहाथे बयबो रायजो राजा बिथांमोना गाव गावनिखौ दायित्वखौ लालायनानै जाहाथे बयबो रायजो होआ नङाब्लाबो गाव गावनि न'खराव जाहाथे फांसेबाबो जाहाथे गायनानै लायो बेखौनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जों बनरगाव लाइमोन सोरां एकाडेमि SMCनि जानानै बेखौनो फोरमायनो सानदों मुलुगाव मोनसे इमबेलेन्स थासारि आबहावा जानानै बे थासारिया फैगासिनो दं दा बेखौनो लानानै जोंबो जोंनि एकाडेमिनि सिङाव जोङो आबहावा मोजां जानांगौनि थाखाय दिनै बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ लानाय जादों आरो साफ्रोमबो रायजो राजा गासै मुलुगनि सुबुंफोरखौ दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै जाहाथे साफ्रोमबो फांसे फांसे बिफां गायो आरो जोंनि आबहावाखौ मोजां खालामो बेखौ गुरै खावलायहरबाय जोङो बिफां गायजेनगिरि हिसाबै जोङो आलासि मोननो हादों जोंनिनो BTCनि बनरगावनि समस्थिनि मानगोनां MCLA राजिब ब्रह्म बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा हांख्रायनाय बायदि जोंनिसिम सफैनो हादों फांबेसेसो बिफां फुलि गायगोन नोंथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव जोङो दिनैनि बे दिनाव 300निबो बारा बिफां गायनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों नाम लानाय Sobrama, Umaru, Sabang, Bangsa, Sulam, Guru, Korea, dan Suram.